जिबनाव आरो दादाया साक्सेस जाबावथों मोजाङैनो आरो चेनेलफोरा मोजाङै थांबावथों मोजाङैनो आरो अन्नानै सबबो दादानि चेनेलखौ लाइक आरो शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव गाइस दादाया बिराद मोजां ओंखायनो आंबो लोगो हमनो फैथारदों आरो दादाखौ दे होमबा नै आं गथायना होबाय दादानि आखायाव अके गाइस जोंना नै फंबाया आंनो गिफ्ट होबाय थ' नोंथांमोना गिफ्टखौ नायनो नामा खेवनांगोन ना खेवनाङा नों बुं आङो माने गासै भिउसफोरनो गिफ्टखौ खोन्थिनांगोन खोन्थिना नों बुं नोङो जि बुङो इखौनो खालामगोन आङो थारमाने नायनो नै दलंखौ माबायदि पुरा ब्लां ब्लां गोलाव ओमफ्राय थिंगाले पुरा दैमा आरो ओइखिनियाव बेसर गायदो आरोना दा जोङो नैनिफ्रायनो ओंखारलांनोसै सिद्दा होलांनोसै थ' नोंथांमोना नायलांबाय थादो डाइरेक्ट मट'ब्लग अके One life, one dream, one passion, traveling. तो hello guys, hello. तो from नैखो मा होनो जोंना भाई जोंना नैखो बड'लेण्ड बड'लेण्ड तो गाइस जोङो दा बर्तमान जोङो BN ब्लग 500 दा बर्तमान जोङो बड'लेण्ड सकाव दोङो नंगौ ना जों दा माने मु थांनायदो जोङो दा फंबाय सानैसोआ जोंखौ लोगो हमनो होनना बुंदो दे तामुलपुराव ओंखाय जोङो थांनायदों आरोना तामुलपुर माने जोंखौ तामुलपुराव फायनोला डाइरेक्ट कुम्ब्रि खाथा लोगो हमफानोसै तो अके तो गाइस जोङो इसोरो माने साइकेलजोंसो फैगोन नालाय बेनिखायनो जों इसोरखौ बारा माने खस्थ' खालामनो होला जोङो कुम्ब्रि खाथायावनो लोगो हमहैनोसै आरोना इसोरखौ माने आंनिया माने 2 तारिखाव मोनसे बार्थडे दङमोन ना गाइस आङो बार्थडेखौ माने फालिनो हादियासै जोङो तेजपुराव सानथामनि राइड लादोंमोन ना जोङो बिएन दांदो बेनिखायनो आंनिया बार्थडे फालिनो हानाय जादियासै ओमफ्राय आङो एडभान्स माने आङो भिडिअ होदोंमोन ना जा तेजपुराव थानाय टाइमावनो आंनि बार्थडेखौ खोन्थादोंमोन नालाय ओमफ्राय बर'मोना माने भिडिअ नायनानै माने बार्थडेनि डेटखौ मिथिनायखाय माने आंखौ माने गिफ्ट होगोन होननानै लिंहरदों आरोना खिन्थु मा गिफ्ट होगोन आं बेखौ मिथिया गाइस दा आङो जा थांग्रोनोसै ओमफ्राय माने इयाव गोबां सान्दुं गाइस गोबां सान्दुं माने नैबेखिनि जायगायाव बेनिखायनो आं बारा बुगिथ'ला थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय आरो नोंथांमोना जुदि आंखौ अनोब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ शेयार खालामनाबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालाम दे होमबा गाइस नोंथांमोना नायलांबाय था मिनिनाय मेगन जरा नोंनि दैनि दोहौ खानाय बिलाइ नोंनि नारें सुनि गन्थङालाय नोंनि तो ओके गाइस माने जोङो दा बर्तमान माबायाव मोनफैबाय आरोना कुम्ब्रि खाथानि रड ओमफ्राय नैबेखिनि जायगानि नामखौ मा होनोमोन जामगुरि अके गाइस दा बर्तमान जोङो जामगुरियाव दोङो माने जोंखौ ब्र सानैबो लोगो मोनफैदोंमोन आरोना गाइस ओमफ्राय जोङो गारिखौ नैयाव दोनथ'नोसै ओमफ्राय नैबे आइथिंगालि दोङो माबा सक जामगुरि सक गाइस ओमफ्राय दा बर्तमान जोङो इयाव मेन रडआव माने जों मोजां रायलायथ'ला आरोना ब्रमोना लोगो हमनो फैदों नालाय एसे मोजां रायलायनोसै आङो ओमफ्राय ओइ फिल्डआव बरा थांनानै रायलायहैनि गाइस थ' नोंथांमोना नायलांबाय थादो गाइस फै ब्र फै अके मारै नांदों तेजपुरनिफ्राय फैनानै मोजां गारि सलायनानै माने एकदमबारे बिखुं सिखुं साजों आंनिया अके दा जोङो नैयाव फिल्डआव फैदो आरोना माने इथिंगालैबा मेन रडआव एसे बोरैबा जायोना गारि सारि फैयो गाइस ओंखायनो जों नैखिनियाव फैनाय जाबाय आरोना जोंना नै कुम्ब्रि खाथानि आंनि फंबाय माने फंबाय आं भिडिअखौबो नायबाय थाखायो आरोना ओमफ्राय इयो दिनै आंखौ लोगो हमनो होननानै फैदो ओमफ्राय दा बर्तमान जोङो जामगुरियाव दङ आरोना थ' फंबायथिं फै खनसे नै जोंना फंबाया बिनो आंखौ लोगो हमना फैदो थ' आंखौ लोगो मोननाय मारैनो आंखौ खनसे गासिनोबो फोरमायना हो आङो माने बिराद हेपि मोनदों आरोना दादानि बार्थडे होननानै ओमफ्राय जों फार्स्ट इन्ट्रडाक्सना मायाव जादों होनबा ग्रिन हिमालय बै रिपर्टखौथ' नोंसोर मोनखाबाय जानांगौ दं गाइस ग्रिन हिमालय पिकनिक स्पट होननानै बेयाव फार्स्ट लोगो मोनदों आरो जों ओमफ्राय जों भलुन्टियारमोन बेयाव दादामोनखौ आं नुबाय भिडिअ लानाय नुबाय उमुक थुमुक ओमफ्राय बेयावनो माबा मोनसे जाबाय नङा होमबा सिनायथि जाबाय सिनायथि जाबाय बेयाव फट' लानाय उमुक थुमुक जाबाय ओमफ्राय दादाया
स्टेटास होबाय स्टेटास होनायनिफ्रायसो आं मिन्थिबाय आरोना आंनि बार्थडेखौ बार्थडे ओमफ्राय आं बिराद नाजाबाय आं मा खालामनो ओमफ्राय आङो मा गिफ्ट होथावथाव नंनानै जोंहानि आब' सासे दं आरोना आब' सासेया होनबाय आंनो मोनसे मोजां हिन्ट होबाय नों मोनसे मोजां गिफ्ट लांनोबा बेखौ बुंथ'ला मा गिफ्ट माने जेबो नङा गासैबो मिथिखादों गिफ्टखौ मा होदों होननानै नोंथांमोननि सेराव दा देखायखागोनबो न' दा देखायखासिगोन नालाय मा होनबावनो ओमफ्रायथ' बिदि होनबाय ओमफ्राय आं शपिंआव थांबाय शपिंआव थांनायाव आंबो लानो नंबायमोन गिफ्टखौ माने भिडिअ लानो थांदोंमोन आरो ओमफ्राय सबबोथ' नायखायो दादानि भिडिअखौ ओमफ्राय आंबो एसे बनायदोंमोन माने बायनाय दखानाव आंबो लानो नंदोंमोन भिडिअखौ ओमफ्राय एसे बे बावबाय इयाव माथाया होदियासै न' इयाव बावनानै थाबाय अके इसलायामोन माने आं दादाखौ बिराद फेन माने आं बेखौ आंनि फेन सानो आरो बिराद गिदिर होमबाबो आं जिखुनु जाया नामनि आन्था बार्थडेनि नामनि आन्था माने विश खालामबाय जिबनाव आरो दादाया साक्सेस जाबावथों मोजाङैनो आरो चेनेलफोरा मोजाङै थांबावथों मोजाङैनो ओमफ्राय अननानै सबबो दादानि चेनेलखौ लाइक आरो शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव गाइस दादाया बिराद मोजां ओंखायनो आंबो लोगो हमनो फैथारदों आरो दादाखौ दे होमबा नै आं गथायना होबाय दादानि आखायाव अके गाइस जोंना नै फंबाया आंनो गिफ्ट होबाय थ' नोंथांमोना गिफ्टखौ नायनो नामा खेवनांगोन ना खेवनाङा नों बुं आङो माने गासै भिउसफोरनो गिफ्टखौ खोन्थिना नों बुं नोङो जि बुङो इखौनो खालामगोन आङो जुदि खोन्थिनोबा खोन्थिगोन आरो खोन्थिना होनबा आङो खोन्थिथ'ला माने खिन्थिनाया गाहाम जासिगोन अबेसो होमबाबो आं बाजैनि आखायाव गानजानोसो लुगैयो आरो जागोन दे होमबा दा आं खोन्थिग्रोनोसै ओमफ्राय जेब्ला आं इखुरिखौ गानगोन आङो बाजैखौ गाननो होनानै आङो देखायगोन दे गाइस माने गोबाङानो मिथिखायो गाइस दा आङो गिफ्टखौ नायबाय नोंथांमोननि सेराव आङो देखायनोसै न' थ' नोंथांमोना नायनो हागोन नै जोंना फंबाया माने बुरि लाना फैदो आरोना गिफ्टखौ ओमफ्राय दा गिफ्टखौ गाननाङा दानो गाननो मोना एसर न' गाइस गाननो मोना ना गाइस अके बेखौ बाजैनि आखाइनिफ्रायसो गाननांगौ जागोन थ' फंबायनि साननायखौ आङो जाफुंगोन गाइस नोंथांमोना निस्सय नुगोन भिडिअ मोनसे लाबोगोन आङो एक्सट्रा केप मोनसे ब्लग लाबोगोन ओमफ्राय नोंथ' बाजैनि आखाइजों गाननो लुगैदो जिहेतु आं इखुरिखौ बाजैनि आखाइजों गानगोन गाइस नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नुगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय रेडि जाना थाबानो जाबाय दे गाइस ओमफ्राय फंबाया जुदि आरो माबाफोर बुंनो गोसो दंबा अननानै गासैनिबो फोरमायदो आं मा बुंनो बिसिनोसै जाबाय थ' आङो फंबायखौ लोगो मोननानै जोबोद मोजां नांबाय फंबाया जेरै आंखौ सापर्ट होयो नोंथांमोनाबो गासैबो आंखौ इदिग्रे सापर्ट होबानो जाबाय अब्ला आङो बया हेपि आरो ना आंनि लाइफआ दिनै बहुत हेपि आङो गोबां भिडिअ बनायबाबो आंनि गोसोआ माने ओरैबायदि हेपि नङा 50% हेपि खिन्थु आं दिनै ब्र'निफ्राय जुदि आङो दिनै सापर्ट मोननानै आङो मथामथि आंनिया फुल माने सापर्ट माने जस जाबाय आरो दा आंनिया दिनैनिफ्राय माने आंनिया माने धामाका जासिगोन आरोना भिडिअआ बांसिन जस जाबाय आरोना दिनै आं फंबाया बहुत शेयार खालामखायो भिडिअखौ आं मिथिखायो आङो फेसबुकावबो नुदों गाइस ओमफ्राय आं इदो कन्टेक्टआव दोनखायो जिहेतु इयो स्टेटासफोरावबो बहुत शेयार खालामो दे आङो फोथायो दे गाइस नोंथांमोनाबो इदि गोदै आंखौ हायोबा प्लिज अननानै इदि गोदै आंखौबो सापर्ट होबानो जाबाय जिखिनि हायो नोंथांमोना आंनि माने भिडिअफोरखौ इदि गोदै शेयार खालामना होबानो जाबाय गाइस होमबा दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनोसै अके दे होमबा गाइस बाय बाय जय बर' जय बर' लाभ इउ गाइस बाय बाय